Hello guys, खुलुमबाय नि बिजनेस नादे मारसेन दाफिन खनसे बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ थामनाय चेनेलखौ लाइक खालामना होदो शेयार खालामना होदो आरो साबस्क्राइब खालामना होदो आरो मोजां मोनब्ला कमेन्ट खिथाहरदो आरो लोगोसे बेल आइकनखौ थुना होदो माने जों गामियाव मुंदांखा सार फैला फैगोन आरो स' जों बेखौ नायनो थांनो नागिरदों थामनाय भिडिअखौ जोबजासिम नायदो थ' बिदिब्ला जों भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामसिगोन चलो हाबाफारि बे हाबाफारियावनो जोंनि हांख्रायनाय लेखायै बाहागो लाफैनाय बिस मुंनि सावथुननि प्रडिउसार अर्थात बिथाङा बड' कमेडि एक्टर सार फैला बरगयारी बिथां हाबाफारियावनो बाहागो लानानै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि समनि उनावनो जोङो बिस मुंनि मोनसे मेसेज नोंथांमोननि गेजेराव एबा सावथुन नोंथांमोना नुनो मोनगोन दा बे सावथुननि मानगोनां डाइरेक्टर आरो प्रडिउसार बिथां फैला बरगयारी बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं गुरै खावलायदों आरो गामि समाजनि आइजो समाजनिफ्राय बिथांखौ बरायना लानो थाखाय खावलायबाय गोजोन्थों रायजोनिफ्रायबो बिथांमोना बरायनानै लादों साबायखर थाबाय नैबे समाव आङो आलासिजों फैफानो हानाय मानगोनां साबायखर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गासैबो बिबानगिरि बिथांमोन आरो बे गामिनि गासै रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरबाय आं बेवहाय गोबांथार लेक्सार होनांगौ दं होननानै आं सानाखै मानोना खोब सम्भब नोंथांमोना बेवहाय सिनेमा नायनो होननानैसो फैदोंमोन जोङो बांबुला फिल्म प्रडाक्शन ससाइटि जाय प्रडाक्शननि गेजेरजों हायनामुलि सावथुनखौ जों दिहुनबाय थायो बे प्रडाक्शननि गेजेरजों देग्लाय मोनसे सावथुन दिहुनदों सावथुननि मुङा जाबाय बिस फwidwng बे सावथुननि गेजेरजों जोंनि समाजाव मोनसे मोनालाय बेनि लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम नुदों फैला सारखौ दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनलायसिगोन